माने आंनावहाय फैसा केसआ 10 रुपिसल'सैमोन आरोना ओमफ्राय जोंनिसिम फैनोथ' 20 रुपिस नांथारगौ नालाय बिनि थाखायनो आङो ससेयावनो ओंखारनांबाय अरजाला थाबायनोसै रुमा मोनखासिगोन नालाय जि अयनायखा हेल' एभ्रिवान आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौ बरायनाय थाबाय दिनैहाय आङो गोदान भिडिअ लानानै फैबाय आङो दायो बाजाराव थांनो नागिरदों आरो एसे खरस लायनांगौ दं नालाय बिनि थाखाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि भिडिअखौ गासैबो अननानै लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट हरबानो जाबाय नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ जोगासिनो हनै थथ' फैगौ खर'जों थांसां ग्रोब लोगो मोनलायबाय डेलि मार्केटजों थांगासिनो नै बे दखानाव ब्लाउस शिट नायफैदोंमोन आं ओइदिनखालि ब्लाउस शिट नांगौमोन नालाय बेनि थाखाय सुनो बेयाव गैयानो दाना नैबाव नायनोसैलाय ओरैबो नायबाय मोननैबो दखानाव गैयानो दाना आलदा दखानावसो नायनांसिगोन शिटआनो गैया आं फसायनायानो जि मोजां नुदों नै सान हाबनोसै बिथिं फैलायबाय नै थाबाय बालायलायबाय आं मोनगोन ना मोनाथाय ओरैथिंबो नायनोसै बै दखानावहाय 75 सेंटीमीटर 80 रुपीस देने से हो जाएगा 80 बे दखानावसो मोनबाय नै वाइट कालार मोनबावासै बेनि सायाव लाबाय नै एसे दखाननिफ्राय थांसै दायो बे ससेयावनो थांलाय फैलाय जाबाय थाबाय आङो दा बेयावहाय खालि नैबेखौल' मोनदों नालाय बै मोनसे सिखौ नांबावगौ आरो बे आखाइनि थाखायल' नालाय ओंखायनो लायबावनोसै दहैनि बै दखानावहाय बे दखानाव आरोबाव फैफिननांलायबाय नै बै सिनि थाखाय मोनबाय नै मोजांथार नै बेखौबो लानो लुबैबाय आं लानोसैसो दे दिया खाली आता लाबाय नै थांसै दासो मोना जालायलायबाय थांफिननोसै नै दायो रुमाव नै थाबायनांबायसो ससेनिफ्राय आङो मा खालामदों माने आंनावहाय फैसा केसआ 10 रुपिसल'सैमोन आरोना ओमफ्राय जोंनिसिम फैनोथ' 20 रुपिस नांथारगौ नालाय बिनि थाखायनो आङो ससेयावनो ओंखारनांबाय अरजाला थाबायनोसै रुमा मोनखासिगोन नालाय जि अयनायखा थाबायै नै रुमबो मोनफैखाबाय रुम सफैबाय नै दासो बाजार गिदिराव फैबाय आं दिनै नै नेक्स्ट दे नाफोर बायनांगौ नालाय बेनि थाखाय ना जानो लुबैदों 80 रुपिस 80 টাকা तो 100 টাকার মিলে দে 300 গ্রাম 80 টাকা দে একটু এক পোয়াই দে না লাগে বেশি दायो आलु लायनोसै आं सबिसना ओंख्रि संनांगौ नालाय आलु भाजा थादेरबा मोजां जायो बेनि थाखाय नाखौ लाबाय 80 नि फवासे 40 टाका केजिनो बेबो आलुआबो 40 टाका केजि আৰু পিয়াজটো কিমান 70 টাকা কেজি এত দাম কম কর আৰু ইমান দাম আয়ো বেশি নহয় 1 কেজি 1 केजिल' नांगौ लाफ्लांदों आरो
आधा केजि थांसै दायो बेखौल' लानो फैदोंमोन आं सायाव होनो गलमुरिस बायलांनो दायो बेखौ लानानै थांसै बेल'आवनो 200 थांबाय मैगंआनो जि दाम बायनोनो हाला मुरि फानदों नै मुरिसो लांसां बिसिना मुरिया मोजां जायो राजबंसिफोरनिया मुरि किमान बिस itu deh kakak akhir जायगा थोलायला थांसै दायो जि मेंबाय रुम सफैबाय दासो ओंखाम जाग्रोनोसै ओमफ्रायसो संनोसै आङो बेखौहाय संनो नागिरदों सरिजना बिलाइ आलदा आलदा नाम होनो सजनाबो होनो सोरबा सोरबा जोंनिथिं सरिजना जोंना न'आव सरिजनासो होनो नालाय ओंखायनो सरिजना ओमफ्राय ओंखाम जाग्रोनोसै जि सान्दुं गोसामोन ना हारसिं बाजार खालामहैदां ओंख्रियाबो दहाय फुंनि खिस्रि खालामनाय जानोसै बेखौनो बे बेदरा मैया हरनि आग्लायनाय रेजेक मालसो माबा बिखा आमाथु कल आं बिराद गोथाव मोनो बेखौ जानो नैबेथ' बिराद गोथाव नै बेखायनो नैबे जि गोथाव बे बुङा आं जाग्रोनोसै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जाखांबाय आं नै स्किप जाजोब्बाय दायो पार्सेल नायग्रोनि पार्सेल सफैनानै दं नालाय बेखौ नायग्रोनोसै नायनोसै दायो बेवहाय माबा दंमोनथाय happiness your way proclaim Sweden service naman plastic ko bisi karo pa yang nay dahil line deखायनोसै आङो फार्स्टआवनो नै even out day cream बेनिफ्राय नै बियो हेन्ड क्रिम आरो वुमेन कालेक्शन बै पारफ्युम दंना बेनि हेन्ड क्रिम बियो जास्ट लोगो बिहरदों बेबो बेनो मोननै बिहरखादों डाइरेक्ट बियो लिप बाम खेवथ'ला आङो मोनथाम थायोमोन ना बेवहाय नालाय टेन्डार केयारनि ओमफ्राय बियो कर्लार आइलेस कर्लार बियो बेनोसै आरो जोंनिया पार्सेला बारा बुरजा गैया माने बियो दाख्लै आङो बे मारनिखौथ' बिहरखांखाबायमोन नालाय बियो माबानिसो उनाव बिहरदेरद्रायनिसो आरो उनावहाय आरो मानसिफ्रा बिहरबावदों नालाय बेनोसै बेनो आरो पार्सेला एसेल'मोन नालाय दाख्लै बे मान्थआवनो आङो खनथाम बिहरनाय बायदि जाबायदां एसेनो आरो ओमफ्राय दायो आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै माने
ओंख्रि संनायनिखौ बेखौ संनायनिखौहाय आङो नेक्स्ट भिडिअ एक्सट्रा होसिगोन माने भिडिअआ गोलावद्राय जागोन नालाय बेनि थाखाय होमबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन अननानै बयबो आंनि भिडिअखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय कमेन्टबो हरबानो जाबाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय